हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय चैनल माने नोंथांमोना खानि चैनेलाव गोसो गोरबोजों खनसे बरायफिनबाय थ' दिनै नोंथांमोना मोनसे भिडिअ देखायनो नागिरदों आदसा दामानि मा सोलिगासिनो लोगोफोर हा बैसो जानाय बोराय बुरै जानाय बिफा जानाय बैसोआव बिदि फाथैलाय बिसिनो समायबावो लोगोफोर नोंसोरनो खिथालाय बिसोर गथ' गथाय दंना गैयामोन फिसालाफोर दंना गैयामोन देरजोब्बाय जानांगौ फिसालाफोर दंबा बिफा बैसोनि समान मानसिफ्रानो बिदि फाथैलाय बिसिनानै देखायोबा रायजो राजाफ्रा बिसिनानै होयोबा आरो बाखि सेंग्रा फिसा फिसा हाबा जानानै जि दा सोलिफुबाय थानाय बिसोरखौ मा बुजायगोन लोगोफोर नोंथांमोना सानना नायलाय थ' लोगोफोर नोंथांमोना गोबाव खालामालासिनो भिडिअखौ नायलां देखायलांगासिनो नै थ' लोगोफोर भिडिअआ बेनो नुनानै माने दुखु मोनदों आरो ना एथ' बिदि जानो नाङामोन मानसिखौ नाय आदैखौ नाय आदैखौ बोरायखौ नाय बेसे बैसोनि जाथावना बिफा समान फिसालाफोर दंबा खम गिदिर गिदिर हाबा जानाय फिसालाफोर दं बियो होमबाबो बिदि फाथैलाय बिसि होबाय आरो ना दुखुनांथावनि जुगाव बिदि जाबाय थानाया दा खनसेल' नङा गले गले जाफ्लेगासिनो बेखौ नोजोर होनानै जोंनि गिदिर गोलावफ्रा एसे आखायाव लायोबा मोजां आरो मा सिसुवेसननि थाखाय बिदि जादों बेखौ नागिरनाया मोजां नङा होमबा ओरैनो बिदि दा फाथैलाय बिसिना मा खालामगोन बिसोरो हो फाथैलाय बिसिनानै हारसिं हारसिं संसार जानो हाबावगोन बिसोरो गावनि फिसाला फिसाजोफोर दङ बिसोरजों मोजां संसार जालांनो हायो दानि बिदि बैसो जानायावबो बिदि फाथैलाय बिसियोबा संसारा मा जाबावगोन लोगोफोर सानना नायलाय एसे